বগৰীৰ বাৰীৰ চাটাগুৰিত বন্যহস্তীৰ প্ৰৱেশ দুটাকৈ বন্যহস্তীয়ে খাদ্যৰ সন্ধানত জনাঞ্চলত প্ৰৱেশ কৰিছে আমি সেই দৃশ্যাংশ টাইমছ অফ ধুবুৰীৰ সমূহ দৰ্শকক দেখুৱাইছো কেনেদৰে বন্যহস্তীয়ে জনাঞ্চলত মুক্ত বিচৰণ কৰিছে Hello everyone good morning to all माबोरै दं लोगोफोर आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दं जानांगौना तो आंबो इसोरनि अननायावहाय मोजाङैनो दं लोगोफोर बर्तमान जेबो जाथ'वाखै आरोना तो बिदिब्ला जेन' हक नैबे गोजोन फुंबिलि समावहाय आङो फिन खेबसे मोननैसो आपडेट लानानै आंनि चेनेलाव आङो फैफिनबावनाय जाबाय तो जायफ्रा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो आङो एसे लेटलिबाबो भिडिअखौ लेटैनो लानानै फैनाय जायो आरो मिथिखानाय आपडेट्सफोरखौनो आङो बांसिनै कभार खालामनाय जायो आरोना बिदिब्ला लोगोफोर नैबे समावहाय दिनैनि आपडेट्सखौ जागायलांदिनि सेथि आपडेट्सआवहाय थागोन जोंहा बेबायदिनो मोनसे जायगायावहाय ना दिनै आङो बांसिन माने एसे दुखुनांथाव जाथायनि सायावहाय आपडेट्सखौहाय लानानै फैनाय जादों लोगोफोर दा जोङो दाबसे जायगायाव बेबायदिनो जितुनाखि हाग्रानि ना जुन्थु बेबायदि फैनानैहाय एसे अनिष्ट खालामलांनायखौ जोङो नुनो मोन्दों दिनै मा बुंबावनो बिनि सायावहाय बेबायदिनो गोबांथार दाब दाब जायगाफोराव जों बेबायदि जाथायफोर जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनोखा दिनैनिल' बाथ्रा नङा आवगोलनिफ्रायनो जोङो नुबोगासिनो दं माब्लाबा समाव बेबायदिनो मानसि बुथारलांनाय माब्लाबा समाव बेबायदिनो बागानफोरखौहाय नष्ट खालामलांनाय ना गोबांथार बेबायदि जोङो नुबोगासिनो दङ दिनै मानसिफोरा गासैबो जायगाफोरावनो हाग्रा बंग्रायावबो थाहैजोब्बायना दिनै जायगा गैला मानसियाबो थानो ठाय गैला आरो बेजों लोगोसे दिनै हाग्रानि जुन्थुआबो थानो बेबायदि ठाय गैयै बायदि जाबाय जेराव मानसिफोरा थाहैबायबा ना तो दिनै बिसोरबो बेबायदिनो ओंखारबोबाय आरो आदारनि बेबायदि अभाबफोर जाबाय ना गोबां बेबायदि बारिफोरावहाय हाबनानै बेबायदि नष्ट खालामो आबादफोरखौहाय बेबायदिनो थालिरफोर जोङो बेबायदिनो नष्ट खालामनाय जोङो नुनो मोन्दों जायगाया जाहैबाय जोंहा बेबायदिनो धुबुरी डिस्ट्रिक्टनिसो जोंनि बेनि नङा आरोना तो बेबायदि जोङो बग्रिबारि ना आरो बग्रिबारि साटागुरि बेबायदि गामियावहाय जोङो बेबायदि हाग्रानि ना तो मैदेर बेबायदि फैनानैहाय एसे बागानफोरखौहाय थालिर बागानखौ जोङो नष्ट खालामनाय जोङो नुनो मोन्दों आरो बियो महामायानिफ्राय बेबायदि ओंखारबोदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरोना सुलुंफोरनिफ्राय दिनै जोंनियावबो दाखालिसो साननैसो सिगां बेबायदिनो जाथाय जानानै थांदोंमोन ना हाग्रानि मैदेरफोराहाय बेबायदि फैबाय थायो आरो गासैबो जायगायावनो फ्राय जायगायावनो जोङो नुनो मोनो तो लोगोफोर बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि गुबुन मोनसे आपडेट्सआहाय जाहैबाय जोंहा बेबायदिनो जोबोद दुखुनांथाव जाथाय बेबो आरो मा बुंबावनो बिनि सायाव राव गैया ना जोबोद दुखु मोनो बे दुखु गोनां जाथायानो जाहैबाय दा बेखौ जोङो मा होननानै बुङो प्राकृतिक दुर्जग होननानै बुङो जोङो ना माने मिथिंगानि जाथाय आरो माने मा बुंनो बेखौ ना इन्सिडेन्ट बेबायदि मानसियाबोथ' आरो बेखौ खालामाखै ना मिथिंगायानो दिनै बेबायदि गोरान होबायबा दिनै फोथारफोरा बेबायदि रानस्रावदों आरो मोनसे समावहाय बेबायदि दुंखावनायनि गेजेरजों दिनै फोथारफोराव जिखिनि बै दुंखावनाय समावहाय माइफोरा थरायदोंमोन ना बे ओंखारनाय माइफोरा गासैबो नष्ट जादों आरो ओरैबायदि रानखावनायनि गेजेरजों दा माइया गासैबो दुब्लियाव पटान माने गुग्ला ना थ' जेबो गैया बेयाव जुजाइल'सो दङ दा बांसिन बेबायदि नुदों आरो जोंनियावबो नुदों जोंनियाव माइया दङब्लाबो फ्राय माइयानो पटान ओरैबायदि माइ जादोंमोन नङाबा तो फोथाराव एसे बेरायोबा मिथिगोन आरो आङो मैयाहाय एसे गिदिंनानै नायबाय जोंनि बेफोरबायदि दै थानाय दुब्लियावनो बेबायदि माने पटान जादों आसरित साननो गोनां आरोना फ्राय माइयानो जादों नाथाय नैबे एसे उनाव जायफोरा ओंखारगोन बा ओंखारदों बेफोरो बेबायदि जायाखै आरोना बे एसे एडभान्स माइफोराहाय तो बेबायदि पटान जानायखौहाय जोङो नुनो मोन्दों थिग बेबायदिनो जोङो दा जेरैबायदि धुकुवाकानायाव बेबायदि जाथाय जानाय जोङो मोनसे भिडिअस जोङो नुनो मोनबाय थादों जेरावनाखि मोसौफोरखौ हगारनानै ना तो बेबायदि उदाङैनो जाहोदों उपाय गैया मा खालामनो दा मानसिनि दानाखौ मोसौआसो
बेबायदि मोनजाबायबा दिनै आरो बेवहाय मा अबस्था जागोन ना दिनै आं बेखौसो बुंनो सानो सरकाराहाय ना दिनै सोरबा जिबन बीमा बेबायदि बा जोंनि थांनानै थानायावहाय जोङो जेरैबायदि इन्सुरेन्स ना बेबायदि जिबन बीमा इन्सुरेन्स जोङो गोबांथार बडि इन्सुरेन्स जों खुलिनानै लायो नाथाय बे फसल इन्सुरेन्स दिनैहाय बेबायदि गैयाब्लाबो दिनै फ्राय जायगायावहाय बेबायदि चेक खालामनानै ना खुलिस्लाबनायाथ' इमान इजि नङा ना दिनैहाय चेक खालामनानै सरकारा बेबायदि अनसुंथाइफोरखौ होयोब्ला मोजां जायो आरो ना थ' दिनैहाय गोबां लस जादों आरो मा बुंनो बेखौ इन्सिडेन्ट ना बे मोनसे जाथाय आरो बेखौ जोङो प्राकृतिक दुर्जग होननानै जोङो बुंनांगोन जोबोद दुखुनांथाव आंबो एसे क्लिप्सखौहाय दिन्थिनो लादों आरो जोङो नुखानाय क्लिप्स बेजों लोगोसे आंनि फोथारावहाय बेबायदि पटान जादों थ' बेसे आङो क्लिप्सखौबो दिन्थिगोन बेवहाय माइ दङ थेवबो सायाव जोङो माइखौ नुयो नाथाय सिङाव गासिबो गुग्लाया बांसिन आरोना এতিয়া ঢকুৱাখনাৰ পথাৰত শ শ বিঘা শালি ধানৰ খেতি হৈ পৰিছে পতান চাওক চাব পাৰি গোটেইকেইটা এইকেইটা চাওক গোটেইখিনি পতানে গোটেইকেইটা দেখা নাই নেকি গোটেই একদম পুৰা গৰুকে খুৱাই আছো এতিয়া মানুহৰ দানাটো গৰুৰ দানাই হৈ গ'ল जोंनियावथ' माने नुनायाव माइया दंबावोसो माखासे माइ मोनगोन नाथाय थेवबो गेजेर गेजेर गोबांथार बेबायदि गुग्लाफोर दं आरोना आरो लोगोफोर दुखुनांथाव जाथाया बेसो जाबाय दे जोङो बयबो मिथिखागौ एक्सपिरियेन्स थानाय हिसाबै जोङो दिनै फोथाराव हाबोब्ला जेब्ला माने खोथियाखौ फोजेननायनिफ्राय गोबांथार खस्थ' दिनै फोथाराव थां आरो न'निफ्राय बेबायदिनो जोलैफोरखौ जोङो लां रोगानायनिफ्राय लानानै ना गोबां बेबायदि खस्थ' दङ आरो बे खस्थ'निफ्राय दिनै फैयै फैयै बेबायदि जुदि माइफ्रा जानांगौब्ला दिनै बिनिफ्राय आरो दुखुनांथाव मा दंबावो ना थ' बेखायनो खावलायनो सानो थ' सरकाराहाय नायनानै ना थ' दिनै बेबायदिखौ जेन खथि जानायखौ जेन दिनै सुफुङो आरो खथिपुरनखौहाय दिनै होयो थ' आङो बेखौसो माने खावलायनो सानो बेवहाय जेबो ना थ' उल्था पाल्टा जेबो जाया जेन बेवहाय बेबायदि जायफोराहाय खथि जादों बेबायदि मोनफिननो हायो ना दुखुनांथाव जाथाय मा बुंनो एक्सपिरियेन्स थानाय हिसाबै जोङो आलि दाननायनिफ्राय लानानै ना आलि खोनायनिफ्राय लानानै माइ गायनायनिफ्राय लानानै हासारनि दाम हाजिरानि दाम ना गोबांथार जेबोआनो थाया खेथियगा मथा मथि जिर' गावनि आखाइनिफ्राय फैसा खरस खालामनानै दिनै बेबायदि अबस्था जायोबा बेनि फिसायाव आरो दुखुनांथाव जाथाय जेबो गैया दिनै फोथाराव हाबोब्ला खर'आ गाज्रि जायो बेबायदि थ' माइयालाय नुनायाव ओरैबायदि माइ ना थ' जेराव 20 मन गाहाम जागोन बायदि नुयो नाथाय माइया गासिबो थिया थियायैनो दङ पटानजोब बेफोर गासैबो ना थ' जेनो हक लोगोफोर गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि दिनैनि गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थागोन जोंहा बेबायदिनो मोनसे भिडिअस जोङो नुनो मोनखादों आरो बयबो मिथिखानाय भिडिअ स' आरो नुखानाय भिडिअ थ' थेवबो आङो नैबे भिडिअखौ दैखांनाय जाबाय थ' नोंथांमोनाहाय गाज्रि मोननो नाङा जों बयबो मिथिखागौ ना थ' भिडिअसआ जाहैबाय नोंथांमोना टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै नुनो मोनखादों बेबायदिनो जोङो सैमा बेदर जायोब्ला ना जोंनि देहाया हिट जायो बा गरम जायोना आरो बेबायदिनो लोगोसे जोङो नुनो मोनो बेबायदिनो गोबां रोखोमनि गरम गरम बेदर अमायाबो गरम बेबायदिनो ना नाथाय अमानिख्रुइ सैमाया डेन्जारसिन जाहैदों थ' जोङो बयबो मिथिखागौ दा भिडिअसनिफ्राय बेबायदि खोनानो मोनखादों बा नुनो मोनखादों सैमा जायोब्ला मा जायो देहानि थाखाय मोजां ना गाज्रि जोङो बयबो मिथिगौ दा आंनि मिथिनायावहाय सैमा जायोब्ला टिबि बेमाराबो हामनो हागौ प्लास ना टिबि बेमारनि थाखायबो सैमाया जोबोद मोजां
जानांगौ आरोना देहाया गरमल' नङा आरो बियो देहायाव सेक्सनिल' खोथा नङा दिनै बियो टिबि बेमाराबो हामो जाहैदों थ' आङो खोनानो मोन्दोंमोन आरोना थ' बेबायदिनो नागाफोरजों गोबां दिन थादोंमोन बोसोरसेनिबो बारा थादोंमोन आङो बेबायदिनो थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन मा बुंनो सानो जोंहा आलफ्रेड आदायाहाय बेबायदि गोबांथार जायगाफोर बेरायनानै ना बेबायदि जोङो दिनै फोसावनाय भिडिअसफोर जोङो नुनो मोनखादों जेरावनाखि दा साननैसोआहाय ना जेम्स ब्लग चेनेलावहाय बेबायदि फैगासिनोखा आदा आलफ्रेडआहाय थ' जोङो गोबांथार बेबायदि जायगा बेरायनाय आरो बेबायदि दिनै भिडिअसफोर जोङो दिनै सावरायज्लायनाय जोङो नुनो मोनगासिनोखा गोबां देश बिदेश बेबायदि बेरायनानै ना गोबांथार एक्सपिरियेन्सफोरखौ दिनैहाय दिनै शेयार खालामनायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनोखा थ' जोङो बयबो मिथिगौ बेबायदिनो सैमा जायोब्ला मा जायो ना थ' आंनि मिथिनायावहाय टिबि बेमाराबो माने हामनायनि माने चान्स थायो जाहैदों आरोना थ' आङो माने नागाफोरजों एसे थानानैसो मिथिनाय बाथ्रा बेसेबां सैथो आं बेखौ मिथिया आरोना थ' लोगोफोर आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बेसेखिनि भिडिअसखौनो लानानै फैदोंमोन थ' गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना आंखौ अननानै निमाहा होयोब्लानो जाबाय थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों बाय